Ang nunggu garan ko masih ani lab ni bagi ang mafia. Tai ani sini mungkin ke ani kami ke bisa berbarang saja. Tai ani mungkin ke Davis Debrama. Ani problem ke masih. Ang khosa borong tai hamda ke bisa khai jam masih. Tabang nawa fanya burung ke anak nawa ta pasti tu kok sari ani. Asal bisa khai nya rang rang di dok sal ke muat pari jane bona. Ko aburi mungkin ke Lili tapi hamza ke rangri jauh di kakak tengah nota buka boleh. थांनाय सालाव खरकसा चला डेभिस डेबरमा साक साचुं कटक सरी थेकिया हायद्राबादनि सामुखायमा जागा टांगै हेनकाय खरकसा बरिनो एकदम कबि बखाबाय हामजागे बिसास खायतमनि आफ्रो बरि अ चलानि थानि गोबामा रांचावै ताबोके ब्रेकअप खायरिका आबागे चला ताबो बखा कष्ट नांजागे साक साचुं कटक सरी थेकिया हायद्राबाद फादी हेनके चंगतिनि अ चलानि फुल सिक्रेट डायरी काहामके खुलगे साइमान लायनो आबागे ए सिक्रेट लाइब्रेरी चैनल स्किप खायाकारे पाठक जरा काहामके नायदि बुजिमानाय ते नर जतनो साजागो नरबो निनि बखानि कक जोंमै शेयर खाना मुसुंके डिस्प्ले फेसबुक रे इंस्टा आदि नुगै मान खाना आरो नरनि बखानि कक शेयर खायमनो अटे केसे कक बाक्सा बरक यूट्यूब खलाय तनाय यूट्यूबर न साका गेम थंगे भिडियो खायो तामरक ते आबुनि चिकनसा शॉर्ट आंसर हेनकाय आबुनो यूट्यूब अंका जानि जा टैलेंट फनुमा जागा जतनो जानि जा कैटेगरी चॉइस सिलेक्ट खायै नों निनि टैलेंट फनुते एग्जांपल जोनाथन स्काउट डायनेमो पाइल गेमिंग बरब गेम थंगे जानि जा टैलेंट फनुक तंगो आबगे यूट्यूब जानि जा टैलेंट फनुक मानि केबो मुंसा सानानि राइट करे आसनो कक फादि ताबुक डेभिस नि कक साइमान लेनो जोंनो थांनाय सालो अस्टोरी रहरनाय चलानि मुं डेभिस देबरमा बनो चाला खामजगे रां चानाय बोरनि मुं एल देबरमा कामी बरनि तामखाय आब्रक जों आसो पार्सोनेल साना थांया पाठ्यक नरक अ चलानि खुक्तिनो काहामके जत खनाय सायमानाय फादि ताबुक डेभिस देबरमानि सिक्रेट लाइब्रेरी खोलगे सायमान लेनो बाहागि बिनि हामसमा बोरैबाय चाला खामजगे रांचाय थंजागा जे चला जोंनो सामन आबनो नरनो सानाय ते डेभिस देबरमा टांगि साकसाचों कटसर थैया आब्रो काहामके सायमान लेनो सो भिडियोनो स्किप खायाकारे पाठक जरा काहामके नायदि फुल एक्स वाइजेड काहामके सायमानाय पुलिया सिगां टाकुक डेभिस खरकसा बोरैबे हामजालाय तंमानि आफ्रो बोरै अ चला डेभिस नो रां सानका नों आनो कबि हामजागे रां रिदि मानि रिदि हिनै हायपना चला पुलिया सिगां आसो केयार खाया रांटे मानि रक रिया तंमानि आफ्रो बोरै साका नों आनो बिसास खायदि आं आते आलका बोरै रक हाय एंया ननो सिमे हामजको नों बानो तंनाय नों हायद्राबादनि त्रिपुरा फागे जों खरनि काजनाय नों जे फायासाक आं ननो नासिं तंनाय बोरै आतिके समाय तांगि साका चलानो आबागे चला डेभिस बो हामजा तमा बगे बोरनि जत कौनो बिसास खायमा बाय आफ्रो बोरै जे कक्स आबनो रिवो एबा आबनो खलाय तंका चला डेभिस माने जे सामुंखाय रां मानमानि जत रां अ बोरनि मां रहरि तंका चला डेभिस टांगि हेनकाय कबै हामसमा बगे खरौनि खाबाक्सा बिसि कदमा लंग डिस्टेंस रिलेशनशिप आतिके हामजागे तंलाय बुजि तंमानि बाट बिसि कदमानि या गलो ताबुक चला त्रिपुरा फायै अ बोरै मालाय बिनि नगो तलांसिने एबा पार्मानेंट खलाय तंना कक सापरके बोरै ताबुक अ चलाना ककते खुक हामिया बाय कोतोगे नंबर ब्लॉक खाकिया प्लस ब्रेकअप खायरिका अ चलानो आ बगे चला हपुंग साबुं कामां अ बोरियो नाकारमुं सानि साका आनि तामो सायतों सादि आंले ननो हामजागे आनि बिहिखने वान सुक्तमनि ते नों जे साव आं आबनो रिवो ताबु नों आनि जतो रां नावै तांगे ब्रेकअप खाय नों करि आं तंमान कला प्लीज आनि बेखाना बुजिदि चला आबो हायसाका हायपनो बोरै अ चलाना कुनो रेस्पॉन्ड रिया डायरेक्ट ब्लॉक ते ब्रेकअप खायरिका ते आ साल आ जरानि सिमि चला बिनि बखानि सिक्रेट कक जोंनो शेयर खायके बिनि स्टोरी वीडियो सनामदि हनै हेनके नरबो नाय सायमानदि अ चला डेभिस गथां टंफुरक जोंनो तामा साका पुलिया सिगां जोंनो डेभिस मेसेज खालाके कल खायगेरि दारा हनै हेनके जोंबोनो साका तामुंखा हनै आफुर बसाका प्रॉब्लम तंका हेल्प खायदि आबगे जोंबोनो तेसा सिंगा तामो प्रॉब्लम आबोसे बसाका नेट प्रॉब्लम किसा हेनके जोंवान सुक बचनो हानि चेंगरा फातरासे थंगनि तंखाना हनै आबगे जोंबोनो अ हनै साका या गोलो पोटेसे जोंनो साका कल खाके जानाय हनै हेनके जोंबोनो डायरेक्ट सायरिका जों दाबु कल खायमान गला जेनि एग्जाम नि बागै बिजि हनै हायपनो जोंबोनो साका मोनायनि नि स्टोरीले बमो काहायबा जोंनो सारि हनै आफुर बसाका बोरिनि हेनके आंबोनो तेसा साका बमो काहाय आफुर हेनके अ मोनाय डेभिस जोंनो बिनि वीडियो लिंक एबा वीडियो शेयर खायके हेनके नरक जतो नुगि मानखाना डेभिस थिया सिगां जोंनो जे मेसेज खालामोनि हायपनो जोंबो एग्जाम एबा परीक्षानि बिजि ओंमा बागै केबोनि स्टोरी एक्सेप्ट खायमे ओं थांगो ताबुक नरक नायनेदि डेभिस बखानि कक तामो सायकलांखा Ang nunggu garan ko masih ani lab ni bagi ang mafia. Tai ani sini mungkin ke ani kami ke bisa berbarang saja. Tai ani mungkin ke Davis Debrama. Ang kahit tahu kami tanya yang patah hati sama kanya aja. Ko Hyderabad to tawang tabu. Ani problem ke masih.
Ang khorsa borokno tei hamjagui bisas khaijak tongmase tabang nabo faina hurung ke ano nabo ta phaisi tong kok sali ani sao hai hinai sao nya ana yagra langthanga tei ang bono asik bisas khaina rang rok di rok sal jong ma pari jan bono taka mase nung man kok sali atam dia nanya ngawalo sujok khagya taka mawalo sujok khai tam tani ka buri ko aburi mungkang ke lili debrama tai kini kami ni ke khowai champa hawa kami thagai hamjagui rangri jawi kakrang thanga no tamuga buri पाठ्यको जों आबोनो सानाय हामजामा जागारको गलगि दा तंबादि जरा फाकिया जरा सलादि साक साचुं थैना सगां मा बाबु ताकु बुखनि कौनो वानसुगि नायदि गथां तंके हाने हामजामा फाने एबा हामजामा मानाय जदि नों थैथांके निने हामजामा बरक न भागे मानाय हाइपना कासे कक मुतुनारदि जे बरक ननो तिनि साक नांगिया केयार खाया आबुनि रेबेन्स नादि सालचा बिनि सेपनो कुचु कतर अंगै फुनुदि खरकसन बागे लाइफ नस्ट ताखादि तांगि हेनगाय जों जारो बरक गबामा तंगो खरकसा थांगे खरकसा फायु आ बागे साजाको जतो बोरे एक सेमिया बाक्सा काहामबो तंगो एबा जतो चला एक सेमिया बाक्सा चलाबो बका काहाम तंगो अकगनो काहामके बुजिदि जतनो नों सागनो किसा जरा रिदि किसा नासिंनि सालचा ननो कुबै हामजानाय बे शिउर मालायनाय ते जेप्रो नों निनि कुबै हामजामा बरय मालायनो आ जरा नों मा वानसुनाय लाइबो जे अंगमानि काहामनि बागनो अंकाहनै ते बाक्सा चालाक ताताल रांलुबि बरनो सानाय काहामके खोनादि लकी बाक्सा तंगि माया हेनकाय पुलानि सिमि बुनि बखानो थंगि ता सबदि ते कुबै हामजागि माया हेनकाय केबनि गाना थांगि लगिता रिदि प्लस हामजागि कगनार माया हेनकाय केबनो समायता रिदि ता हामजागि तामनि हिनबा ताबुनि जरा बाक्सा बरक अ चालाक ताताल हामजामा बागिनो बाक्सा बरक काहामनि लांमा चना नांगौ आ बागि सानाय प्लेस केबनि बखानो ता थांदि आबो जे सागो कलायनाय एबा ब्रेकअप खाचनाय बसिमनो बुजिमानो आ बखा फिलिंग्स न आ दुखु कष्ट आबो केबो लांका बुजिया भिडियो नो लास्ट पाठक जरा नायमा बागि बेलाके हामबाय ते अ भिडियो नो चाजक तंगे शेयर खानायनि तापौदि आबो गाय मेसेज गोबामा बरनो खोनातों एबा साइमानटु कबिको थमानो।